नैबे समाव नुनाय नुथाया बे कालामाति थांनाय लामायावनो बेखौ नुदों लोगोसे बे मिथिंगायारि समायना बेसर बिबार जोबोर गोसोखौ बोहोनो हादों स' नोंथांमोननो दिन्थिनो बेखौ जों लानाय जादों लोगोसे दिनै कालामातिनि बागै मोजाङै नोंथांमोननो दिन्थिगोन। स' लोगोफोर नोंथांमोना नुनो मोन्दों टु कालामाति जोङो फैयै फैयै मेन गेटनिफ्राय जेराव चेक गेट दङ बेनिफ्राय फैनानै जोङो नियार एबाउट 5 to 8 किल'मिटार्स बारबोबाय लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय मिथिंगायारि समायना नुथाय बेयो मानास हाग्रामानि बे गुवार बिखा लोगोसे जानो हागौ दैज्लां समाव बेवहाय गोबां दै उसिफावनि थाखाय बेवहाय गोबां अन्थाइ बालाजों जाम जानानै दङ स' बेयो मिथिंगायारि नुथाय लोगोसे कालामातियाव बे कालामातिसिम फैनो थाखायनो जोङो थांनाय बोसोरावबो बेनिफ्राय थांफिननो गोनां जादोंमोन बेवहाय हायर सिकिउरिटि लोगोसे बे कालामातिया पिकनिक स्पटब्लाबो बेखौ पाब्लिकनि थाखाय अपेन खालामनाय जाया बेवहाय प्रपार पारमिसननि गोनांथि जायो जों दैजिं फेस्टिभेलनि जानानैसो बेखौ पारमिसनखौ मोन्दों। खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि गोदान ब्लग भिडिअ गासै नायगिरिजों लोगोसे साबस्क्राइबार नोंथांमोनखौ फिन खेब बरायहरबाय दिनै नोंथांमोननो दिन्थिनो लादों नोंथांमोना खुगा खुगा खोनाबोबाय थानाय कालामाति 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 बे कालामातियावनो जों दंफैयो बे कालामातिया मानास हाग्रामानि आमटेका रेन्जनि आन्दाराव गोग्लैयो लोगोसे बे जायगासिम फैनो थाखाय नोंथांमोना 31 नं राजा लामा बङाइगावनिफ्राय जा दैजिं फेस्टिभेल जागासिनो दङ चिरां डिस्ट्रिक्टनि हाग्रामा ब्रिज जानानै बेसिम सफैनो हायो लोगोसे गेजेराव नोंथांमोना खैला मैलाखौ क्रस जानानै खैला मैलानि बाजारनि गेजेरथिं फैनानै आमटेका जा फरेस्टनि अफिस दङ बेसिम फैनांगौ लोगोसे बेवहाय फैनो थाखाय जेनेरेल सुबुंनि थाखाय पारमिसन गैया मानो होनब्ला बेयो जोबोर हायर सिकिउरिटि आरो जों जा जायगायाव दङ बेनिफ्राय 800 मिटार जानथायावनो इन्टारनेशनेल बर्डार भुटाना दङ स' बेवहाय गोबां जोंनि फायखि बिथांमोना बेखौ संरैखा होगासिनो दङ लोगोसे बे कालामातिसिम फैनो थाखाय जोङो दैजिं फेस्टिभेलनि गासै आरसि बा मेनेजिं बिथांमोनखौ बेस्ट अफ लाक होनांगोन मानो होनब्ला नैबे नङाब्ला हाबबोनो हानाय नङामोन स' दिनै नोंथांमोना बे ब्लग भिडिअआव कालामातिनि गासै थार जाथायखौ नुगोन स' आं नोंथांमोननो दिन्थिनि नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे कालामाति जायखौ जों कालामाति होनना खोनादों थारैनो बे गोसोम हा लोगोसे बे गोसोम हाया जोबोर पपुलार जानायनि मोनसे थार जाथाया जाहैबाय बेवहाय नैबे नोंथांमोना नुबाय थानाय सोरगिदिं जा हाजो नुदों बे हाजोनि मुङा मावरिया हाजो लोगोसे बेखौ मैदेर खर'बो होननानै बुंनाय जायोमोन बे मावरिया हाजो आरो नैबे मानास हाग्रामानि गेजेराव थानाय नैबे गोसोम हानि जा संख्रै बे मोनसे टाइपनि खारै जायखौ जोङो बुंनो हायो लाभा माने हाजोआ जेला बेरफुनानै ओंखारबोयो बेबायदि खनिज प्रडाक्ट जायो जायाव बेखौ जों मोनसे टाइपनि लाभा बुंनांगोन नैबेखौ जानो थाखायनो बे गुवार एरियानि गुवार हाग्रामानि मैदेरफ्रा बेसिम फैयो लोगोसे बेनि थाखायनो बे कालामातिया जोबोर पपुलार स' बेवहाय आरो मोनसे फेक्टरनि थाखाय जोबोर मुंदांखा जाबावनायनि जाहोना जाबाय बेवहाय गोबां रोखोमनि अर्चिड जा साम' बुङो जोङो बेखौ मोननाय जायो लोगोसे जोंनि साखाथिनि जा उल्टापानि रिजार्भ फरेस्ट दङ बेनि बायदिनो बेवहायबो गोबां रोखोमनि सिखिरिखौ मोननाय जायो स' नोंथांमोना दिन नायलांबाय थादों कालामातिनि थार ओंथिखौ नोंथांमोननो दिन्थिबाय बेनो कालामाति नोंथांमोना बेसिम फैनो थाखाय प्रपार पारमिसन नङाबा बेखौ होनाय जाया लोगोसे नैबे समाव दैजिं फेस्टनि जा 4थि खेबनि फेस्टिभेल जागासिनो दङ 27 डिसेम्बरनिफ्राय बेवहाय जोङो बेवहाय फैनायनि थाखाय प्रपार पारमिसन लानानै हाबफैदों स' नोंथांमोना दिनै नायलांबाय थादो कालामातिनि थार जाथायखौ।
नायगिरि लोगो नोंथांमोना नुहुरगासिनो दङ नैबे फिसा दैमानि गोरखाय दङ बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों बेनि गासै दैयानो गोसोम मानो होनब्ला बे हाजोनि मावरिया हाजोनि गासै एरियाफ्रानो गोसोम हाजों बुंफबनाय जायखौ जोङो कालामाटी होनना बुंदों स' कालामाटी जानायनि थार फोरमाना बेनोदि बेयो थारैनो गोसोम नाथाय बेखौ जों साननो थाङोब्ला साइन्टिफिक जुदि मेथडजों नायोब्ला बेखौ जोङो मोनसे टाइपनि भलकेनो मतलब बेखौ जों बुंनांगोन लाभा जायखौ मोनसे समाव गोदो गोदायनि समाव हाजोफोरा बेस्रावनानै बेबायदि लाभाया जायोमोन जानो हागौ बे मानास हाग्रामायावबो बेबायदिनो गोदो गोदायनि समाव जादोंमोन जानो हागौ लोगोसे बे मावरिया हाजोआव गोबां मानास हाग्रामानि जिब जुनार थानायनि जाहोनाव बिथांमोना बेखौ जानो फैयो लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय जानो हागौ फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथांमोना बेवहाय जोंनि जा संख्रिजों जायखौ जायो बेखौ सारना होदों बेनि थाखाय गोबां जिब जुनारफ्रा बेसिम जानो फैयो आरो जों खोनानो मोन्दों स्पेसियेलि बेवहाय मैदेरफ्रा बे गोसोम हाखौ जानो फैयो आरो गोसोम हायाव गोबां माने केमिकेल बा गोबां संख्रि थानायनि कारणे बिथांमोना बेखौ मोजां मोनो आरो दिनै नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ लोगोसे नोंथांमोना केमेरानि उनथिंजाय नुहुरदों बे इन्टारनेसनेल कान्ट्रि भुटाननि हाजो बेयो 800 मिटार डिस्टेन्सआवनो बेनि बर्डारा दङ स' बेवहाय गोबां जायगाथिं जों बेरायनानै थांनो हाया मानो होनब्ला बेवहाय प्रपार पारमिसननि गोनांथि दङ लोगोसे आं सिगाङावनो नोंथांमोनखौ मख'बोखादों बेसिम हाबबोनो थाखाय जोबोर प्रब्लेम्स दङ मानो होनब्ला बेवहाय नों आं बायदि बा कुनु अकेशनेलि बेवहाय अकेशन गैयाजासे हाबनो होआ नैबे समाव बोसोरफ्रोमबो जोंनि बड'लेण्ड टुरिजिमा बेखौ 27 डिसेम्बर खालि साइकेल आरो बाइक रेलिजों रिलेटेड खालामनानै बेखौ अपेन होनाय जायो लोगोसे दैजिं फेस्टिभेला जोबखांनानै थांनायनि उनावनो बेखौ गासै भिजिटर्सनि कारनै बन्द खालामना होनायखौ जों खोनाबाय थानो मोन्दों लोगोसे जोंबो नुनो मोन्दों आरो बेवहाय नोंथांमोना जुदि प्रपार पारमिसन लानानै फैयोब्लाबो एटलिस्ट नोंथांमोना बेवहाय सेफटिनि कारनै नोंथांमोननि दै जाग्रा बेसादफोरखौ लाबोफा मानो होनब्ला बेवहाय दुकान गैया आरो बियो माने प्रपार माने पार्मानेन्टलि बियो पिकनिक प्लेसेस नङा जायखौ जों होनबोदोंमोन कालामाटी पिकनिक स्पट नाथाय बेयो नामासो कालामाटी बिनि मुङासो कालामाटी नाथाय बेखौ गभर्नमेन्टआ बा फरेस्ट डिभिजना दासिमहालागै बेखौ पिकनिक स्पट हिसाबै प्रपार बेखेवना होआ जानो हागौ बिथांमोना बोसोरफ्रोमबो बड'लेण्ड टुरिजिमा बेखौ गुबुन गुबुन हादोरनि बा गुबुन गुबुन जोंनि इण्डियानि रायजोनि जा भिजिटर्स फैयो दैजिं फेस्टिभेलखौ लाना बेनि थाखायसो बेखौ स्पेसियेलि पारमिसन होनाय जायो स' दिनै जोंबो गोबां नाजानायनि उनावसो बेवहाय हाबनो हादों लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे कार्डनि जोहैसो जोङो दैजिं फेस्टिभेलनि प्रपार पारमिसनाव बेसिम हाबनो मोन्दों लोगोसे नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय कालामाटीनि थार ओंथिखौ स' नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोसे नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामगोन नैबे भिडिअआ जोबोर जों खस्थ'नि गेजेरजों खालामनाय मानो होनब्ला सिगाङावनो मख'बोखादों महिलारि वाइड एंगल चेनेलाव गोबां जिखिनि जायफोरा नुस' हायाखै बेखौ बानायनो नाजागोन स' नोंथांमोना बेबायदिनो जोंखौ बोलो होलां जों बेवहाय 7 लोगो फैदों लोगोसे जों बेवहाय सेल्फलि केमेराखौ लानाय जायाखै सोरबा नङा सोरबा सासे हेल्प होलायदों स' बेखौ आं जों होननानै मेनसन खालामदों बिकज अफ बेवहाय केमेरामेननि गोनांथि दङ नैबे समाव नेचारेल लाइटआ जोबोर समायना स' बिउटिफुल मिथिंगाया जोबोर समायना स' नोंथांमोनाबो मिथिंगायारि नुथायफोरखौ नाय नैबे समाव 28 डिसेम्बर 2019 मायथाइ लोगोसे आरो खम समनि गेजेरावनो गोदान बोसोरा फैगासिनो दङ स' बेखौ जुदि बड'लेण्ड टुरिजिमा बेखौ जुदि हायर सिकिउरिटि होनानै बोसोरफ्रोमबो जुदि बे कालामाटीखौ गासै नायगिरि बिथांमोननि थाखाय बेखेवनानै होयोब्ला जानो हागौ बेनिफ्राय बिथांमोना गोबां रां खामायनो हागोन स' फैबाय थानाय बोसोरफ्राव जाहाथे गासै सुबुंफोरनो बेखौ नायहोनायनि फेसिलिटि नायहोनायनि बेबस्था खालामना होनो हायो बेखौ आं जोंनि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांखौ गुरैयै खावलायगोन जाहाथे बेफोरो जोंनि बिटिसिनि बा बड'लेण्डनि मोनफा सम्पद जायखौ जोङो नुनो मोना स' दिनै जों बेसिम सफैदों लोगोसे नोंथांमोननो मोनसे फ्रि टिप्स होनो नागिरदों बेवहाय 3 बाजिसिमल' प्रपार पारमिसन दङ आरो बेवहाय सफैनो थाखाय गोबां जोंनि फाइखि हान्जानिफ्राय पारमिसन लानो गोनां जायो स्पेसियेलि बिथांमोना जोंखौ दासिमबो नेगासिनो दङ स' सिकिउरिटि रिजननि थाखाय बे बिथांमोनखौ देखायनो हानाय नङा मानो होनब्ला बेयो हाई सिकिउरिटि आरो बिथांमोना जोंखौ बादा होदों स' नैबे दैयानो बर्डार माने जों इसे थांब्लावब्ला 800 मिटाराव बे पिलारखौ नुनो मोनो नाथाय बेनिफ्राय जोंखौ सिकिउरिटि रिजननि थाखाय थांनो होनाय जायाखै स' नोंथांमोना नुगासिनो दङ बे कालामाटीनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनबाय बे कालामाटीनि गासै नुथायखौ बेयो थारैनो जोबोर मुंदांखा जुदि गासै रायजो राजाफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो जे बेखौ पिकनिक स्पट हिसाबै बेखेवना होनो हायोब्ला थारैनो बिटिसि गभर्नमेन्टआ गोबां रांखौ खामायनो कालामाटीखौ नायनो थाखाय गोबां सुबुंफ्रा फैनो नाजायो नाथाय बेखौ बिथांमोना गोबां रिजननि कारणे बेखेवना हानाय जायाखै जानो हागौ बेवहाय
मा मोनसे इन्टारनेलबो जानाय 27 डिसेम्बरनिफ्राय 7 जानुवारिसिम जाबोबाय थानाय दैजिं फेस्टिभेलनि बे 12 साननि थाखायसो बेखौ कालामातिखौ बेखेवना होनाय जायो। लोगोसे बेवहाय बड'लेण्ड टुरिजिम बिथांमोना गुबुन जायगानिफ्राय फैनाय जेसेबांखिनि भिजिटर्स थायो दैजिं फेस्टिभेलखौ नायना बेखौ नायहोनानै लोगोसे जोंनि जा बड'लेण्ड एम्बेसाडर्स बिथांमोना बेखौ एक्सप्लर खालामनो फैयो। नाथाय जों जुदि बेबायदि गासै सुबुंफोरनि थाखाय बेखौ 30 सान बा 60 साननि थाखाय बेखेवना होनो हायोब्ला थारैनो बेयो जोबोर मुंदांखा जागोन। लोगोसे बे मुं लानायजों लोगोसे बेयो थारैनो गोसोम हा जायखौ नैबे गुवार मावरिया हाजोआ बोजबनानै लादों आरो आं मिथिनायाव बे मावरिया हाजोनि मोनफ्रोमबो इच एन्ड एभ्रि पार्टआवनो गोसोम हाखौ मोननाय जायो। लोगोसे मोनसे जोबोर इन्टारेस्टिं बेवहाय बे गोसोम हाखौ माने गोबां संख्रि थानायनि थाखाय बा माबा मोनसे जाहोननि थाखाय बेवहाय गोबां हाग्रामानि जिब जुनारफ्रा जानो फैयो। लोगोसे स्पेसियेलि मैदेरा। स' बेवहाय जों गोबां जायगाथिं नुबोदों मैदेरनि जाफोर खि बेनो गोसोम। जाहोना जाहैबाय बेनि जे ब्लेक हा गोसोम हा बेखौ जायो। जायनि थाखाय जों मिथिनो हाबाय बे थारैनो मिथिंगायारि नुथाय। लोगोसे जा जायगायाव जों जिरायना दङ बेनिफ्राय उनथिंजा बारलांबानो 100 मिटार बारलांब्लानो इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटान। लोगोसे बे जायगाजोंनो जोंनि मोननैबो हादोरनि रिलेसनशिपा दङ। नैबे मेसें समावसो बिथांमोना जोंनि इण्डियाजों कानेक्सन खालामनो हायो। लोगोसे बै बर्डारथिंजाय जोंहा जोंनि इण्डियान गभर्नमेन्टनि फायखि बिथांमोना नोजोर बोयो। स' बेवहाय हाबफैनो थाखाय जोबोर पारमिसननि गोनांथि दङ। लोगोसे दिनै जोङो दैजिं फेस्टिभेलनि गेजेरजोंसो बेथिं हाबनो हादों। बेसिम फैदों। लोगोसे बेवहाय नोंथांमोना फैनो पारमिसन मोनोब्ला जिपसि बा साफारि लाना फैयो। जाहोना बेनो बेनि गासै लामाफ्रा अन्थाइजों बुंफबनाय। लोगोसे बोसोरफ्रोमबो जाबोबाय थानाय दैबानानि थाखाय बेनि लामाफोरा बोसोरफ्रोमबो बायस्रालाङो। जायनि थाखाय कानेक्टिभिटिया कमिउनिकेसना जोबोर खस्थ'। नाथाय जों दिनै बाइकजों फैदों आरो बाइकजों फैनायावनो जोंनो नियार एबाउट 1.5 आवार्स जों बारलांनो गोनां जादों। मानो होनब्ला जोबोर गोजौ जायगानि थाखाय बाइकआ बिराद माने बोलो होनानै बारबोनांगौ जायो। लोगोसे बिथांमोना जा बिअ अफिस दं बिथांमोना बुंनाय बायदिब्ला 15 किल'मिटारल' बेसिम जायो। स' नोंथांमोना दिनै नुनो मोनबाय महिलारि वाइड एंगल इउटुब चेनेलनि जोहै बे कालामाति लोगोसे बे मावरिया हाजोखौ। बे मावरिया हाजोनि गुबै जाहोनानो जाहैबाय मावरिया जानायनिबो मोनसे ओंथि दङ आं मिथिनायाव। बेनो जाहैबाय बे हाजोआ मावरिया हाजोजोंल' बेंखनानै दङ। जायनि थाखाय बेवहाय गुबुन हाजो थाफायनि बेखौ हारसिंल' मावरिया होनना बुंनाय जादों। लोगोसे बे मावरिया हाजोनि गुवार जाफोर हाजो दङ हाजो बाहागो बेनो गोसोम हा। स' नोंथांमोना दिनै मिथिनो हाबाय कालामाति जानायनि गुबै जाहोनखौ। लोगोसे नोंथांमोना नुनो हाबाय। स' नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखौ कमेन्टनि जोहै बुंहरदो। लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलनि साफ्रोम नायगिरि नोंथांमोननो बेबायदिनो मोनहास'यै नुस'यै बा गुबुना दिन्थियै जायगाफोरखौ आं दिन्थिनो रेडि। खालि नोंथांमोना मोनसेल'सो खामानि मावनांगौ। नोंथांमोना मोनफ्रोमबो भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे नोंथांमोननि फ्रेन्ड्सनो फेसबुक वाट्सापाव शेयार खालाम। लोगोसे महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसनखौ अन खालामना ला। बेबायदिनो लेटेस्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनो थाखाय। लोगोसे जोङो बा आङो साबस्क्राइबार बांबाय थायोबा बेबायदिनो गोहो बोलो बाङो। स' दिनै नोंथांमोना नुनो हाबाय कालामातिनि गासै नुथायखौ। स' दिनै बे कालामातिनि सायाव लानाय बे ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।